फिसा गोदान थाखाय रेडि जाबायनो फिसा जावना लाबोदोंमोन दिनै इयावनो पेकेटावनो लखबना ला इखो ना माने हा माबानाय नङा दायो रानबाथाय नै इसा इयाव सोना लां जांख्ला बारदों इखो सावना खर'आनो गैला थैया गुजोब्बाय इनिया गथा जाजोब्बाय इनि थैया इनि गनायखिनिया खुसिया नङा मा होमबा खुसिया बायदि जाखाबाय लोंलायलायनाय बिदिनो मा फिसा फिसा ओमफ्राय बिबुखौबो बख'खय इनि ना मा जादों इनि ओइ बख'ग्रो गेब्लेजोबलांगोन इ नाया थल' दिहुनना दोनबा मोजां जागौमोन ना नङा बोथिया नानि ना मायबानि खर' बेसां नुदोंमोन नोंलानो साबि मानो बारलांनाय